नै चक्लेट होगोन आङो मुनवाक खालामबा मुनवाक खालामदो दे मुनवाक औ मुनवाकनो बियो मा जाखो माबायदि हाबखो माबायदि एम्फौ मोना खोमलाव बिसनायालाय गुदुङाव एम्फौ हाबजाबाय होननानै सासे मिनिगासिनो नै बिफाया एम्फौ हाबजादों फिसा ब्लग बानायदों ना मिनिगासिनो ओमफ्राय दा सिङाव थांसिगोन ना मालाय माथो जाखो नङा बेखौथ' सिङाव थांगोन पयजन थायोना खायसे नै बेरे फुंजानि गाबदों जोंना नै बेना हामगौ बायदि औ नै गाबदों बेरे फुंजानि खिख'नो हायाखै औ दे ओंखाम जानोसै दे खिनो ओंखारनायनि ओंखाम जागोरसै दे ओंखाम जागोरसै बेरे फुंजानि नै गाबनाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दाथ' नै दिनै बन्द मोनजेनलायबाय आरोना बन्द मोनबाय फुजानि थाखायहाय दा बेखायनो बायदिसिना साननाय दंमोन आंहा दिनै मा खालामगोन मा खालामा खिन्थु नैबे अखायानो आंखौ एसे दिगदार खालामबाय आरोना दा माने मा खालामगोन मा खालामा माने मेरला खामानि दंमोन नालाय बन्द मोनजेनबाय होननानै आंहा माने सि सुनांगौफोरबो दंमोन बिरादनो माने सान्दुं दुंदोंमोन मैयाथ' बे सान्दुं दुंनायावहाय आङो सिफोरखौ सुवासै माने सि सुनो टाइमखौनो मोनखायाखै आं सानदोंमोन बन्द मोनबा लासै सुलांबाय थानोसै बे दख'ना गाननायफोरखौहाय दाबोनो दंजोबो नालाय बेखायनो आङो बेखौ सुलांबाय थानोसै बन्द मोननायाव लासैनो सानदोंमोन दा दिनैबो सुनो सानदोंमोन खिन्थु बेरे फुंजानिफ्रायनो नै गैया अखायानो ज्राम दाथ' एसे हागानानै दंबावोसो नै बेबायदिनो दसे हागानोसैलाय दसे माबानोसैलाय ज्राम हानोसैलाय बेबायदि जागासिनो आरोना बेखायनो दिनैथ' सुजाखानाय नङा बायदि सानखाबाय आङो दिनै सानबो बिदि ओंखारखानाय नङादां नायनोसै दा मा जायो सानजौफुसिम दा होमबा आङो दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' होमबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै दे लोगोफोर फुंनिफ्रायनो आङो ब्रेकफास्टबो खालामथ'वाखै दाबो ओमफ्राय ब्रेकफास्टआव मा खालामनो मा जानो जादों आरोना दा बेखायनो नै बियानैखौहाय खाथियावनो दखान दंखायो नालाय बेखायनो मुरि लायनो थिनहरबाय आङो दा बुटबो एवनानै दङ नालाय बे बुटजोंनो जानोसै बेखौनो होननानै ओंखामबो उखैनाया हाथारला फिसालायाबो बेरे फुंजानिफ्रायनो एसे खेरें मेरें जागासिनो दहाय खिनो ओंखारदोंमोन बियो फुंनिफ्रायनो ओमफ्रायहाय आंहा भिडिअखौनो अन खालामदोंना खालामाखै होननानै नायखांबाय थायो थारमाने कनस्टिपेसना जालामोन एकदम गोबावथार जायोमोन किसमिस जाहोबाय थायोमोन ना कनस्टिपेसन जायोबा किसमिस जाहोनांगौनो आरोना किसमिसखौ सोमनानै दोनसै हरसे ओमफ्राय बेनि बिदैखौ लोंहोनांगौ ओमफ्राय बेखौबो जाहोनांगौ आरोना ओमफ्राय दा बेबायदि साननै जाबाय बावनानै थागासिनो ओमफ्राय बेनि थाखायनो बे साननैयावनो खियाखै आरोना बे नङाबा सानफ्रामबो मोजाङैनो खिगासिनोमोन दा बे किसमिसखौ जाहोनो बावनायनि थाखायनो साननै गाहाम खियाबालानो दिनै नै खस्थ' जागासिनो आरोना दा जोंहा बावनानै थाबाय दा बिदि जाबाय आरो दा नायनोसै मा खालामनाय जामारो ओमफ्राय दिनैथ' टारगेटआ माने दिन मोजां जायोबा मोनसे जायगायाव थांनायनिसो टारगेट लादोंमोन दा नायनोसै जायोना जामारा दिनाबोथ' नै अखा हाहां माहां जागासिनो दङ नायनोसै आरोना थ' होमबा दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै फुंनिफ्रायनो जागायजेननोसै नै सासे दिनै रिजाल्ट मोनदों ओमफ्राय बेसेबां रेंक मोनदों खिन्थादो दे एसे लाजियासै अफाय सबसे खम अफाय इसोर बर'आवनो खमसिननो बेसेबां मोनामोनलाय 70ल' सिमाङा मा नुदोंमोनलाय नोङो 10 रेंक मोननानै नोगोर रायजानानै बुजादोंनो सिमाङावहाय दिनै हरावहाय नुदोंनो 10 रेंक मोननानैहाय जा बुजादों रायजादोंनो बेखायनो दहाय फुङावहाय आङो होनखांबाय गैला बे सिमाङा जाबा होननानैहाय नै सिगिलाबायलाय मा बुखागौसोमोन आङो 10 रेंक मोनबा नै ब्रेकफास्टनियाहाय बेनो बेखौनो जानोसै मुरिजोंहाय बुट आलु संबाय ओरैबायदि खर' सानानै दङ दा जाखांनानै मुलिसो लोंसै आङो जाग्रोना लानोसै ब्रेकफास्ट जाखांनानै
लाल साहा लोंनो लुगैबायनो बेयावहाय पुरा काराक चाय लोंसै आरोना खर' सादों नालाय बं दङ ओमफ्राय गलमरिस दङ इलाइचि आरोबाव माबा इलाइचिया फिसाबो दं गिदिरबो दं बेयावहाय ओमफ्राय नैबे दालचिनि ओमफ्राय नै बेवहाय तेजपात हरखाबाय बेखौ होनोसै आराम हाइजें होलायनानै लोंसै ओमफ्राय नै तेजपात बेवहाय मोननै होबाय मा होनो गांनै होबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय बेवहाय बिदि तेजपातखौहाय माने सोर सोर बस'नानै होनो मोजां मोनो खायसे गोलाव गोलावैनो होयोना ओमफ्राय आं बस'नानै होनो मोजां मोनो आरोना बेबायदि ओमफ्राय बेखौ मेथाइनि बानायनोसै आरो दा बानायनानै लाग्रोसै आङो लाल साहा गोथाव फुदुंबाय आङो नै फुदुंगासिनो मेथाइनि साहा ओइ माथो मा होनो दिना सि सुजासिगोन नामाथाय सि सुजासिगोन नामा दिना सुजागोन ना जोरांसिगोनथ' एसे नै जाखांनानै ब्रेकफास्ट खालामखांनानै आं ब्रेकफास्ट खालामखांनानैनो फिसालायाबो खिनो हाबाय आरोना कनस्टिपेसन जानाया दहाय खिख'नो हाया जानाया फुङावहाय दा बेबो ओंखाम जाखांनानै गावबो खिनो बोलो होनानै खिबाय आरोना दा सान्थि जाबाय नङाबाथ' डक्टरनावसो लांनांसिगोनदां सानगासिनोमोन माने गियो आरोना न'आव बानायनो हाबाबो मुलि हरखादोंमोन नालाय ओमफ्रायहाय हाथारा गाबबाय थायोबा माने डक्टरनाव लांसैसो होननानै सानदोंमोन दा खिन्थु गबाय सान्थि जाबाय दा ओमफ्राय नै दिनाबो एसे दिना नै जोरांबाय अखा गैला ओमफ्राय फ्रि हाहांबो जायो हायाबो जायो बेबायदि हाहां जागासिनो दा नायनोसै दसेनानै सिफोर सुस्रांनो हायोबा लोंगोरनानैहाय नै मुलि लोंनानैहाय मुलि जानानै लानानै बेखौ लोंगोरसै मुलि जानोसै ओमफ्रायहाय मावलानोसै आरोना ओमफ्राय नै फारसेजों ओंखामबो संगासिनो मोनाखै दाबोनो संगासिनो बेयावहाय ओंखाम बेनिफ्राय ओंख्रिनि लाहार फाहार खालामसैलाय थारुनखौ रुगोरनानै लाखाबाय नै मोनजासे एवखाबाय बेखौ दाउखौ ओमफ्राय थारुना कुकाराव माबादोंमोन नालाय बेखौहाय रुइहोदोंमोन नालाय फुरा साजोब्बाय सान्दुं दुंबायहाय लोगोफोर नै सान्दुङा ब्लाव ओंखारबाय दाना दहाय अखा हाबाय थानाया बेखायनो नै दख'नाफ्रा जाबखो दंजोबो नै आंना थांनायनि फैनायनिया सुनानै लानोसै आङो गांनैसो सुगारसै दिनैहाय माखासेखौ आरो गाबोन समफोरफोर सुलांबाय थानोसैलाय लासैनो दाथ' बन्द'खा नालाय बेखौ सुगारनानै लानोसै आं गांनैखौ नै बे उन्दुबासो मोनो खामानिया उन्दुलायबाय बेहा बे उन्दुनायावनो मावनानै लाग्रोसैलाय आङो एफा एनै आथिङाबो मा जाखोलाय नै नै जि गोथाव मोदोमखाबाय दुन्दिया होलायनानै दुन्दियायाबो दा मोदोमफ्रु जाबायना एसे जाबाय आरो जानांसिगौल' बियो ओमफ्राय नैबे जाबाय मोदोमफुल बेखौ एवबावनांगौ मोदोमफुल एवनानै लानांगौ मोदोमफुलखौ एवनोसै बेखौ हखाजोब्बाय ओमफ्राय थारुन दाउ बेनो जाबाय ओंख्रिया दिनै गाब नागिरदों रायजादों नै थां होनदों दासो थां जि आराम सुलायबायमोन नै दख'नाफ्रा ओमफ्राय नै दुगैखांबाय आङो सुखांनानैनो आरो दुगैखांनानै दा सान्दुङा नै आरो अखा हादोंमोनलाय आरो एसे नै आं देलायखांबा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नालाय दा मा जायगायाव थांगोन बेखौ दा नोंथांमोनजों आङो सफैफिननानै खिन्थाफिनगोन आरोना मायाव थांनो नागिरदों मानो थांनो नागिरदों ओमफ्राय दा नै अखा हाबावदोंमोन आरोबाव ओरैबायदि जारला दिनाहाय फुङाव अखा हाबाय एसे सान्दुं दुंबाय आरो अखा हाबाय आरो एसे सान्दुं दुंबाय बिदिनो जालागासिनो आरोना दामानि दिनखौहाय जेबो बिसास खालामजाया आरोना माला मा जागोन दाबो नै खोरोमगासिनो ओमफ्राय एसे सान्दुङा नुजागासिनोबो आरो दासो बायहेरायावसो लामखादोंमोन ओमफ्राय बायहेरायाव लामनायखौनो अखा हानानै आरो नै बेयावहाय थिखोफिननांबाय खामसालियावहाय दा बेबायदि अबस्था ओंखायनो दानि दिनखौहाय माने जेबो बिसास खालामजाया माला मा जागोन माला सान्दुं दुंगोन सान्दुं दुंबानो लगे सान्दुं दुंसै जाबाथाय लगे सुखादो आरोना सिफोरखौहाय बेबायदि उनाव सुगोन होननानै मालाबाबो दोनजाखाया नै जोगो जों बबेयाव थांनो नागिरदों बयबो नै जोगो थांनोसै दा बबेयाव थांगोन बा मानो थांनो नागिरदों दाहाय फैनानै खिथाफैगोन आङो दाहाय जाफैगोन दाबो ओंखाम जायाखै दा जाफैगोन आरो ओंखामखौहाय दा थांग्रोसै होमबा जोङो
जोगो औवा जालागासिनो रायजादा आंजों नै थांनो सिगाङावनो माबा माबि होनलाबाय थायो गाबगु खुगुनो ओमफ्राय रायजानानै थायासै आंजों Yêu nó ở đây nèo, ai nèo nào đúng không? Yêu. Bay rồi đấy để. मा जादों? फैनानै जानो रेडि खालामबाय बे जाहैबाय मोदोमफुल भाजा ओमफ्राय नै दाउजों थादुनजोंआ बानलु लाबाय ओमफ्राय नै दाउसो होनलांसैमोन थाइबें खाजि सान्दुङाबो नै फैनानै दुंफैफिनलायबाय दहाय अखा हानाया गेजेर खन्द'आव फैखाबाय बिदिनो नुहुरबाय आंखौ नै आङो सोलायासैबो बिदिनो गानसै दुगैनानैसो थांखादोंमोन नालाय ओमफ्राय दसेल' थाबोखादों थांनायाबो मानो थांदों नोंथांमोननो खिथायाखैना आङो र' एसे जानो लुगैथारबाय आं जानानै खिथानोसै आं औ थांनाया सेरफांगुरियाव थांदोंमोन ओमफ्रायहाय सेरफांगुरियाव थांनाया मानि थाखाय थांदों थारमाने आंनाथ' दा थांनांगौ गैलालाय क'क्राझारावहाय आरो दा बन्द' जाथ'लायबाय नालाय ओंखायनो आंना भिडिअ आपल'ड खालामनांगौआनो जायगायाव जाखाया न'आव जाखाया बेखायनो सेरफांगुरियाव थांनानै सहैनांगौ आरो सेरफांगुरियाव नङाबाबो कुसुगा बाजाराव थांनो हायोमोन ओमफ्राय थाङासै ओरै डाइरेक्ट थांबाय बेसेबांबा गोजान थांबाय फुसखा जाबोबावबायसो बेबायदि मोदोमफुलखौ एवनानै जाफेराखै जोंहा हले बिराद जायो बेबायदिखौ मोदोमफुलखौ एवनानैहाय बेबायदि फिसा फिसा हानोसै ओमफ्राय एवनानै जानोसै गोथाव जायो अमा जाग्राखायनो बेदरखौनो अमाखौल' रस मोनग्रा जाबाय दाउफोरखौ गोबावजों खेबसेल' जानो हायो अमाखौ खिन्थु जाबाय थानो हायो दाखार खारलाबायो नै मेंजोब्बाय नै बेजों गेलेनानै नै आयौ मारै मोनामनाया मारै मोनलाय थोस मोनामोना खिया मोनामो दे मुनवाक खालामबावदो दे खेबसेबाव नै खालामदो दे औ नै चक्लेट होगोन आङो मुनवाक खालामबा मुनवाक खालामदो दे मुनवाक औ मुनवाकनो बियो नै जा खोनासंदों मानसिया नैबेयावहाय बै न'आवहाय थारमाने बार्थडे दं नालाय सेकेन्ड बार्थडे फिसाजोनि ओमफ्रायहाय गिर्जा खनगासिनो आरो न'आवहाय खोनासंगासिनो बेहा नै दा लोगोफोर आङो रेडि जादोंलाय दहायनो सिगाङाव होनखादोंमोन ना आङो बबेयाव मोनसे जायगायाव थांगोन होननानैहाय दा बे जायगायाव थांनो ओंखारदों आरो ना दा नोंथांमोना थांनायनि सिगां आङो मोनसे जिनिससो नोंथांमोना सोंहरबाय थानायलाय खायसे आगैमोनहा आरो आब' सासे सोंहरदोंमोन नालाय बेखायनो आङो नैबेखौहाय खिन्थानो सानदों आरो ना जे इन्दि सिखौहाय बेसेबां होननानै सोंदोंमोन ना बे जाहैबाय पियर इन्दि आरो ना दानायबो माबानायबो न'आवनो बे लोगोनि बिमायाहायनो आं बेखौ लादों ओमफ्राय गोसोनि डिजाइन होनो हायो माबायदि नांगौ नोंनो बेबायदि आरो ना ओमफ्राय आं नैबे कालारखौ मोजां मोननानै बेबायदि डिजाइन होदोंमोन आरो ना सिम्पोलनो नै नायदो बेनो ओमफ्राय बिराद मोजां दाखायो दानायाबो पुरा पियर इन्दिखा ओमफ्राय गोसोनि आरो ना ओमफ्राय नै नों मा कालारनि होहोनो गोसो बा मा डिजाइन होहोनो गोसो बेखौ खालामनो हायो आरो ना नै औ नोंथांमोना सोंबाय थादोंमोन नालाय जे दामा बेसेबां होननानैहाय बे जाहैबाय 1800 लादों ओरैनोथ' बाजाराव बायबा बेनिफ्राय बिराद दामसिनखा माबायाहाय पियर इन्दिफ्रा पुरा पियर इन्दिखा आरोना बियो ओमफ्राय बे लोगोनि बिमायानो दानाय नालाय जोंहा बेनिफ्रायनो डाइरेक्ट मोननाय नालाय ओंखायनो बे खमावनो मोनबाय आरोना नङाबाथ' बाजारफ्राव बायोबा जोङो मा जायो बै
दाग्रानिफ्राय फायखारिया लाबोनोसै फायखारियाबो लाब जानोसै आरोबाव फायखारिनिफ्राय आरो दखानदारनो होफैनोसै दखानदाराबो आरो लाब जाबावनोसै बिदियावनो मेरला बांसिन जायो आङो बायरायावसो थांनो ओंखारदों दा मा जायगायाव थांगोन बेखौ आङो नेक्स्ट ब्लगावहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना नोंथांमोना नायनो बालायसिगोनसो दा आंखौहाय बेखौनो गानबाय थायो बेखौनो गानबाय थायो होननानै आङो माने ड्रेसआनो गैखाया आरोना ड्रेसखौनो आङो बायनो हाखायाखै माने फिसालानोबो बिराद बायदिसिना बायनांगौ जायो नालाय ओमफ्रायहाय जोङो सानैनिबो बेबायदि बायबाय थायोबा माने जेबो थाया जायो आरोना बेखायनो आङो आंनिखौनो नांगौबा बायालासे फिसालानो नांगौखिनिखौहाय आङो माने बायनाय जायो आरोना बेखायनो आङो आंनि ड्रेसखौहाय जेबो मोनथिथारला इगनर खालामथारसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो इगनर खालामबानो जाबाय जे आङो बे गांनै ड्रेसखौल' गानबाय थायो होननानैहाय जाय फुजा फालियो मोजां फुजा माने बेरायबानो जाबाय नङा होमबा हरना गुना थानो नाङा आरोना दानि बोथोरा बिराद गाज्रि ना हिनजावबाबो हौवाबाबो नङा होमबा दा बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा आङो थांनोसै दा बबेयाव थांगोन नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आरोना नेक्स्ट ब्लगावहाय होमबा दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं